स्टेजा मोनथाम ना मोनथाम ओइ रिहार्सेल खालामना जिरायना दं एसे मेंदो ना मोनायावबो रिहार्सेल जाबाय ना बरिया हामदो खिन्थु रिहार्सेलाबो आंहाथ' फुल रिहार्सेलबा आरो हामबावगोनसो ड्रेस सेस खालामबा बहुद मोजां जाबावगोन नायना लादो पुरा मोनथाम स्टेज जोंनि बर' थियेटारनि गेजेराव मोनथाम थियेटार नटराजासो दंमोन आगोलो दा नटराजनि आरों लानानैनो बिथाङा मोनथाम स्टेज बानायदो थियेटारा हामदो गतिके रायजो राजाफोरा नायदो थियेटारखौ मोजाङै एट्राक्सन खालामनो होननानै बे बुस्थुखौ खालामदोंमोन खिन्थु दा सोरां मन्दिर थियेटारा आगोलाव मोननै स्टेजाव जिखिनि पेमेन्ट मोनो आं पार नाइट दाबो मोनथाम स्टेज खालामनानैबो आरो सिंगल्स थांदो आं जे 50,000 मोनदोंमोन 40,000 मोनदोंमोन दा 30,000 35,000 थाखा बियो होमबाना आं जातिनि थाखाय मानो दुखु नाङालै बाबु मानो होनबा आंनो देग्लाय इसोरो आंहा खरसा देग्लाय बांदों मोनथाम स्टेज आरो नायनानै रायजोफोरा देग्लाय मोजांसिन नुगोन मोनथाम स्टेजनि खिन्थु सोरां मन्दिर देग्लाय जोङो थांनाय बोसोर 40,000 मोन एबार जों 50,000 एबा 45,000 आदाया देग्लाय मोनथाम स्टेज खालामो जों नायना लानि ओरैसो जानांगौमोन खिन्थु गैया आंखौ माने 40 लांना 30 बारदोंना दिनै खिन्थु गोदान गोदान थियेटार ओंखारबोनायखौब्ला माने होदों 50 पचपन्न होदों खिन्थु इसोरनिफ्राय मा मोनगोन जेबो मोना होनना बुंनांगोन जेबो मोना एकदम दाथिना बुंदों आंखौ सोरबा बया मोनना होनांगोन बेखायनो रायजो राजाफोरखौ आंनि चेनेलनिफ्राय रायजो राजाखौ खावलायो माबायदि थियेटारखौ लाखिनांगौ माबायदि आरो जों फैना नुफैबाय गतिके कमिटिफोरा सापर्ट खालामदो जोबोद दुखुथिया थासारि कमिटिफोरा आं थांबा मा बुङो जोंनिखौ हले खेबथाम खेबब्रै फिदिंगोन जागोन होनना बुंगोन थांनानै ब्लड माबाखौ मा बेलेग थियेटारखौसो ब्लड लाखिग्रो कमिटिया गैला आंनि फारसे आरो किसुमान जायगायाव खोनानो मोनबाय अर्गानाइजारफ्रा बुंफैयो बोराय थियेटारखौलाय मा नायनो थियेटाराबो साला बोराय थायो नालाय माबायदि जातिलाय माबायदि नायनायबा मिथिगोन गोदाना गाहाम गोजामानो गाहाम नायनायबा मिथिगोन ना नायखो देग्लाय नायखो गल्ड इज गल्ड नङा होमबा जोंनिया रायजोफोरखौ मोनसे खावलायनाय थाबाय रायजो राजाफोरा सापर्ट खालामदो आरो इमान बोसोर नोंथांमोना 50 बोसोरानो सापर्ट खालामबाय दा सापर्ट निश्चय खालामगोन होननानै जोंबो सानो आरो आसा फारियो आरो बेनि चेनेलनि थ्रयै नोंथांमोनखौ खावलायबाय सापर्ट खालामदो केम्पासाव फैना नुफैदो जोबोर मोजाङानो सोलिगासिनो दङ निश्चय मोजाङानो जागोन देग्लाय थियेटारा आচ্ছা एक्टरफोरनि सोमोन्दै सासे सानै एक्टरनि खोथाया दङ आंनियाव फिल्म एक्टर गेदेर गैयाबाबो आंनियाव उन्दैबाबो सासे एक्टर लाबोदों मेदानि अनसुमा होननाय दा बर्तमान आंनियावथ' आगोलबो एक्टर एक्ट्रेस फिल्मनि एक्टर एक्ट्रेस फैदो आगोलबो खिन्थु जिखिनि फैदो इनि साइड आं बहुत मोजां मोनदों गथ'खौ अभिनयाबो मोजां आरो भयसआबो कि सुन्दर भयस आरो अभिनया मोजां बेबायदि गथ' देग्लाय मोनदों आं आरो बिनि आगोलनि आंहा बिजनिनिनो बिलास बसुमतारी दंमोन बिलास बसुमतारीया दा मेइन एक्टिं खालामबाय थादोंमोन देग्लायबो सानैजों एसे नायक आरो खलनायक सानैखौ बनायना होदों दा सानैबो मोजां खालामबाय दं आरो बिलासा दिनै आंनाव 5 बोसोर जाबाय बिलास बसुमतारी जिथु एक्टर 5 बोसोर थाबाय दा इखौ आं लाखिगासिनो दं आरो देग्लाय गोदाननि सासे अनसुमा होननाय लाबोदों मोजां अभिनय खालामगासिनो रायजोनिफ्राय बहुत सापर्ट मोनबाय दं रायजो राजाफोर नोंथांमोना खोनाबाय दा जोंनि मोनसे खावलायनाय मा नोंथांमोना बर' हारिमु राव थुनलाइखौ सिबिनायनि थाखाय चन्द्रकान्त मोसाहारिनि दैदेननायाव जि सोरां मन्जुर थियेटार नोंथांमोना लैहोर फैनानै सोरां मन्जुर थियेटारनि जिथु गोजोननाय बेखौ लाफैदो आरो जोंनि बर' हारिखौ जौगानायाव थुलुंगा होगोन होननानै नोंथांमोनखौ जों खावलायहरबाय आरो जोंहा ओरैबायसा मोनसे मिटिं दङ जे सोरां मन्जुर थियेटारा जाबायसा सेप्तेम्बरनि 9 अक्ट'आव ओंखारलांगोन आरो गिबि पेन्डेला थागोन दावधरायाव नोंथांमोना फैदो दावधरायाव अब्लानो मिथिगोन फैनानै जे सोरां मन्जुर थियेटारा माबायसा बर' हारिनि गेजेराव माबायसा थुनफावथाय दिन्थिफुंदो ओंखायनो नोंथांमोनखौ जों खावलायबाय नोंथांमोना फै नायफै दा बहुत जायगायावनो आंखौ बुङो जे आदा देग्लाय थियेटारा माबायदि जागोन मोजां जागोन ना आं बेखौ बुङो आंनि थियेटारा मोजां जानाय जायैखौ आं बुङा निजिनि फिसाखौ आं मोजां होनना बुङा खारन बेलेगनि मेगनाव गाज्रिबो जानांगौ फिसाया बेखायनो आंनि फिसाखौ मोजां होनना बुङा आरो आंनि थियेटारखौ आं दिनै मोजां होनना दुगान थाङा आरो अर्गानाइजारफोरखौ बुङो कुनु दिन दुगान नङा दुगाना उदै जाना थांबाय था होमबाना रायजो राजाखौ सापर्ट खालामगोन इसोरानोखौ सापर्ट खिन्थु दुगानानै जिथु पेन्डेल बुक खालामगोन इ पेन्डेला कुनु दिन जाया जायाखै आं बुङो जोंनि थियेटारा ओरै उमुगा ओरै एख' गैया एक माने खत्रुइ
गावनि बिपद साधन लाना फैनाय आतसा दा खाना दिनै दा आं सोलिलांबाय दं सोलिलांगासिनो आतसा दाक्कै हाजो पेन्डेल जिनियालागि बर्तमान दा बर्तमान आं बुकिं जादों बर्तमान 25 जाना दं 25 नि गेजेराव आं दा बुङो आं खुला मानसै आं कुनु दिन थैया आरो दरकार जाबाय हा फानबावगोन आं आंनि चेलेन्जआ बेलेग चेलेन्जआ दंखायो आं जेरैबायदि थांना थानो माने आरो हा फानबावगोन जुदि दरखर कमिटिया होनायनि भितराव थाखा मिलायाबा आरो हा फानगोन ए थाखा मता दंखायो ना आरो गोल्डेन जुबुलि आरो फिसा फिसौना साख्रि जाजोब्बाय मा सिन्ता आरो गोल्डेन जुबुलि जुदि बिथांमोनखौ सहाय खालामो रावबो आरो गारि गंसे फाननानैबाबो आं गंनै फाननानैबाबो खनाल जुदि खालामनो नांगोनानो बेखौ खालामथारगोन आं चेलेन्ज दं खालामनो नांगोन खिन्थु इसिनि थाखाखौ नेना थाया आं नांगौ जेरै खनालि जयन्ति फाथिनो सानदोंमोन ओरै जायाबाबो तथापि फैसा गैयाबा नेना थायाखै थारमाने नेना थादोंमोन नामा हा फानगोन नहले आरो गारि गंनै फानबावगोन ओंखायनो जोङो आसा फारियो बर' रायजो राजाफोर नोंथांमोना लैहोर फैनानै सोरां मन्जु थियेटारनि जाखिनि नायजाब बिखौ नायनानै नोंथांमोना गोजोन फै आरो जोंनिबो मोनसे खावलायनाय मा बा आनान गसाइनि सेराव आफा बोराइ बाथौनि सेराव जोंहाबो आरज मोनसे गाबनाय दङ सोरां मन्जु थियेटारा 9 सेप्तेम्बर खालिनिफ्राय ओंखारलांनानै आसामनि दाब दाब जायगायाव पेन्डेल गादो गादा जेन गोजोन खुसियै जेन फिन नहालागै गिदिंफिननानै फैनो हायो जय आफा बोराइ बाथौ फिल्म एक्टर एक्ट्रेसनि किसुमान कमिटिया बुंदोंलै बाबा फिल्म एक्टर एक्ट्रेस आखौ गैयालै आं लाना फैनाय मानसि ए पर्दानि मानसि मा नाटक खालामलै इसोर प्रेक्टिकेल फिल्मआ बेलेग आंनावथ' आं खेब्रे खेबा गथ'फोरखौ लाबाय लानानै इसोर आंनो मा इनकाम खालामनो इसोर गैयालासिनो दङ आंनि खेस्रा माबाफ्रानो गावनि एक्टरफोरखौ बांसिन मोजां गामिनि रावजों बुंबाय आं खेस्रा इफोर गथ'दों आं लाना दिनैसोरा मोजां थांना दं फिल्म एक्टर लानायफोरा माने लांगाब लांगाब थैनो हमदों मानो लास्टआव प्लेयारफोर मानो बिदाय होनो हाया मिसा खोथा इयो माने 70टा पेन्डेल जायो बर' समाजाव सब बोसोराव 70 माहाव 10टा करि 7 मायाव 70टानि भितराव 20टा बा 15टायासो फिल्म एक्टर नागिरोलै होनना बुङो बाकी 50टानो फिल्म एक्टर नाङा दा जोबथियाव फिल्म एक्टर लानाय माने बहुत जामिलासो थानाय जानायनि बहुत खोथा थायो बेखायनो नाङा होनदों जोबथियाव आदाखौ बुंगोन जे आंनि नोंथाङा दाथ' 9 सेप्तेम्बरनिफ्राय ओंखारलांसिगोन गतिके नोंथाङा मोजाङै मोजां फिन नहालागै गिदिंना फैदो आरो नोंथाङा बर' रायजोफोरनि थाखाय माबा मोनसे खावलायनाय नोंथाङा माबा बुंगोन नामा जे खावलायनाय माने जितु आंहा गल्डेन जुबुलि जादों बेवहाय रायजो राजाखौ आं लिंहरो थांनाय बोसोराव आं स्टेजाव बुंबोदो जायगा लाना जायगा आंखौ सम्बर्धना देग्लायबो बुंखाबोगोन आं आरो एदि पस्टाराव बुंखाजोबदों इमान तारिख माने खिन्थु बेयाव फैबाथ' उपाय गैया ना थेव आंनि कर्तब्यखौ आं मावगोन उनाव फैया गावथारनि आतसा दा ओरैनो नावमोन गिदिंनानै केम्पासफोरनि एसे बुस्थुफोर होनायफोरखौ एसे सानैदो जों साथाम नायलायनोसै एसे न'आनो गिजि गोजा न'आनो गिजि अख्राखायनो नोङो अनजायालै बर' रायजोफोरदो सब सम्बर्धना पत्र मासे आदा सब सम्बर्धना पत्र नंगौ ना गासिबो मानपत्र एसेबां जि दोङो जोबनो गैया ओरै रखम सब एखेबारे सब गिदिं जोबनो गैया एसे आगोलावसो बरपेटा MCLA प्रिन्सिपाला फैबाय मा होनो कलेज दालै MC कलेजनि प्रिन्सिपाला फैनाय माबाथ' लोङा ना नाङा ना लोङा मा लोङो थै गिलासो लोङा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ भेरि माच